खुलुमबाय दिनै 24 एप्रिल 2024 बुधबार दरं जिल्लानि सिङाव थानाय मंगलदैयाव सासे सुबुङा गावनि बिसि आरो बिदाखौ एसिडजों गाग्लोबना गाज्रियै जोखोम खालामदों। एसिड गाग्लोबजानाय बिसि आरो बिदानि मुङा जाबाय राफिदा बेगम, बे जाबाय बिसि, आरो राफिकुल हुसेन, बे जाबाय बिदा, आरो जाथायखौ खालामनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय आखतार हुसेन। आखतार हुसेना गावनि बिसिया उन्दुबाय थानाय समाव बे जाथायखौ खालामदों आरो बिदाखौबो लेंहरनानै एसिडजों सारनानै होदों। आरो आखतार हुसेना गावनि बिसिया गावनि बिदाजों सिरि सिरि इसिङारि सोमोन्दो दं होननानै सन्देह खालामनानै बे जाथायखौ इनाय खालामदों। नगाव जिल्लानि सिङाव थानाय बुधमारि साराव सासे आइजोआ हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै थैदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय तासमिना खातुन। तासमिना खातुना हरनि समाव माबा मोनसे खामानिनि थाखाय न'निफ्राय ओंखारनायाव बे जाथाया जादों। क'क्राझार लकसभा बियाबाव एसटि नङि सुबुंफोरा आरोबाव एसटिनि नंखाय सार्टिफिकेट लानानै बिजाथि महरै गसंनाय आरो लोगोसे बिजाथि महरै नमिनेसनआ एक्सेप्ट जानाय, बिनि सायाव आरोबाव जनरल बिथांमोननि हान्जाया गोख्रों खामानि मावगासिनो दङ। नोंथांमोना दिनै मा आफाद लानानै बे जायगासिम फैनायमोन? धन्यबाद। जों दिनै बे मोनसे बाखि थाबावनाय जाय माने केन्डिडेटफोर एक्सेप्टेड जादों ट्राइबेल हिसाबै, सर'नियाफ्रा माने ट्राइबेल जानानै बर' कसारि बा कसारि उपाधि लानानै जायफ्रा आरोखि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै केन्डिडेट जाफैदों, बिसोरनि केन्डिडेटसा एक्सेप्टेड जादों थांनाय नमिनेसन माबायाव नमिनेसन पेपार स्क्रुटिनियाव। बिसोर माने दा माबा फैगौ इलेक्सनाव बिसोर दा इलेक्सन गेलेनो मोनगोन। खिन्थु बिसोरनि सार्टिफिकेटआ अलरेडि बे नबसरनियानि बादिनो बिसोरनि सार्टिफिकेटआबो असलखा। बेनिखायनो जोङो बिसोरनि सार्टिफिकेटखौ दानो बावैजोंनो माने दाननानै होनांगौ होननानै बे माने स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिनाव जोङो मोनसे पिटिसन होफैबाय। पिटिसनाव माने रोखा लिरनाय जे माने सर'नियाफ्रा बर' कसारि बा कसारि होननानै लानाय सार्टिफिकेटआ माने इनभेलिड, मानोना बे नटिफाइ जाय माबाफ्रा जाथिया बे एसटि सार्टिफिकेटखौ मोना। दा सर'निया जाथिया दाबो बे नटिफाइ जायाखै आरो बिसोरो बर' कसारि बा कसारि होननानै मालायनि जाथिखौ सोदेरनानै लानानै बिदि माने एसटि सार्टिफिकेट लानायनि नियम गैया, बियो माने आयेनाव गैया, बिदि लानो मोना। ओंखायनो बेखौ नायनानै आरो बिदि सार्टिफिकेटखौ लानो मोना, बिदि सार्टिफिकेटखौ इसुबो खालामनो मोना होननानै कर्टनि अर्डारबो दंखायो। जोंना कर्टनि अर्डारबो दंखायो। आरो माने थांनाय माबा PIL केसावबो बे माबा स्टेट गभर्नमेन्टआ अर्डार होदोंमोन जे माबा सर'नियाफोरखौ बर' कसारि नङाबा कसारि होननानै सार्टिफिकेट होजायो होननानै। दा बिदि खालामोना, बिदि खालामोनैखाय नैबे माने PIL केसाव बेखौबो अलरेडि उइथड्र खालामनानै लाजोबनांबाय आरोखि। बिनि थाखायनो दा बेबायदि सार्टिफिकेट लानाया गासिबो असलजोब। ओंखायनो बेखौ सार्टिफिकेट दाननानै होनांगौ होननानै जों माने स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिनि चेयारमेननि खाथियाव बेखौ बे पिटिसनखौ होफैदों आरोखि। बिथांमोननिफ्राय माबा मोनसे फिथाइ मोनदों नामा? मोननायाथ' थाबैनो मोनगोन, बेयो थाबैनो खालामनो होनदों। बेयो दानि माने मोनसे माबाल', बे उइदिन बे 1 सप्ता बा 2 सप्तानि बिथोराव जुदि माने हास्लाबाबा एसे टाइम लागोन। मानो होनबा बियो गावनि जे माने इलेक्सन अबजार्भार जानानै थांगोन आरोखि, दस्रा स्टेटआव इलेक्सन अबजार्भार जानानै थांगोन बा इलेक्सन बायनानैसो मोजाङै खालामफैनो हागोन आरोखि। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।